बोसोन होदों सासे इउटुबार सेंग्राया, बेखौबो फंबायखौ होनहरदों, जाहाथे नोंबो जेरै इसोर इउटुबारनि सेंग्राफोरा गासिबो फैदों, नोंबो जोंखौ बिदि नायलां, होमबाना मिथिगोन। गासैखौबो साबायखर बावहरबाय इउटुब चेनेलनि मानसिखौ। मा नाम मोनथाय, नामा सेंग्राना प्रान्जल। प्रकाश, प्रकाश। प्रकाश नार्जारि। प्रकाश नार्जारि। प्रकाश नार्जारि फंबाय, नोंखौ जोङो रावखौबो इउटुबारखौ जों लिंहराखै, रावखौबो गेदेर गोलावफोरखौबो जों लिंहराखै। गाव गावनो फैनानै जोंखौ भिडिअआव नुनानै गासैबो इयाव जोंनो हेफाजाब होफैदो बा अनसुंथाइ होफैदो। नोंबो जेनेखा बयखौबो नुनानै नों किसुमान कुइसन सोंदो, आंखौ लिंहरनो हायामोन नामा, आंनो खोथानो हायामोन नामा होनहरदों नों फंबाय। इनि थाखाय जोङो दुखु नांदों, मानो होनबा जों नोंखौ लिंहरनो खमाय गैया, मानो होनबा जों नामबो मिथिया। एसेबां जे बर' गथ' इउटुबार दं, नोङो जोंखौ होनबाय थादों, खिन्थु जों मा दुखुआव दं नों बेखौथ' मिथियाखै फंबाय। दिनै नोङो जोंखौ बारे बारे होनहरदों, आं गैयामोन नामा, जों गैयामोन, आं गैयामोन नामा, आंखौ लिंहरनो हायामोन नामा नोंसोर होननानै दिनै बारे बारे होनहरदों। सोरनिबा सोरनिबा नाम लाबाय दं नोङो। गासै इउटुबारखौ रावखौबो लिंहराखै फंबाय। नोंबो जोंखौ नायदोंब्ला, बिब' बिमा दं, बिदा बिनानाव, फंबाय बिबाजै दं होनना मिथियोबा नोंबो फै, खाथियाव नायनानै थां, मेगनखौ खनसे फिदिंलां, होमबाना मिथिगोन जोंनि कन्डिसना मा। नों बारे बारे बेखौनो कुइसन खालामदों जोंखौ, आंखौ लिंहरनो हायामोन नामा, बिदि कुइसन खालायदों। आं दिनै नोंखौ निजिनि फंबाय बायसा साननानै होनहरदों, माने जों ओरैबायसा दुखुआव दं फंबाय, नोंखौ मा लिंहरनो? जों बयखौबो रावखौबो लिंहराखै। इनि मानसिखौ जोङो बयबो जोंनि भिडिअखौ नुदों, निउसखौ नायदों, चेनेल नायदों, जाय नुदों इमान गोजान गोजाननिफ्राय फैदों। नों खासे न' सिङाव जनानै, एसि रुमाव जनानै जोंखौ बार बार कुइसन मानो खालायबाय थादों? नों मा बर'नि फिसा नङा नामा? नोंबोथ' बर'नि फिसा, जोंखौ मिथिनांगौमोन। नोङो हाजारबार नोङो बयखौबो कुइसन खालायदों, उमुगा फैदोंमोन, आंखौ लिंहरनो हाया नामा, आंबोथ' भिडिअ खालायो नों बिदि होनदों। खिन्थु जों जोबोर दुखु मोनदों फंबाय, जोंहा न'बो गैया, बांबो गैया, जों गथ'फोरखौ लानानै माबायसा थादों नों बेखौथ' खनसेबो सोङाखै नों। खिन्थु कुइसनाव हाजार बार कुइसन, इउटुबारानो जा माबायानो जा, बयखौबो नोङो अबजेकसन खालायदों बा सोंख'दों। नोङो सोर मा होदों होआखै माबादों, बेखौ नोङो बारे बारे कुइसन सोंदों जोंनाव। नोंनि नाम्बारबो ना, नोङो गोदोर माबा मन्त्रि एमएलए मोन नामा फंबाय? जोंना जुदि गोरोन्थिबो जादोंब्ला निमाहा होदो दे फंबाय, जों लिंहरफ्लाङासै नोंखौ, बिनि थाखाय खुलुमहरबाय नोंखौ जोङो।